जों सानैनि गेजेराव माब्लाबाबो नांलायफेरनायबो जायाखै माब्ला फिसाजोखौ लांखांनायनि उनावबो आरोबाव बेजों लोगोसे माने सम्पति लुबै हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटिउब चेनेल नोंथांमोननि सेराव आरोबाव मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय बिराद दुखु मोननानै आं बे भिडिअखौ लाबोनाय जादों लोगोफोर जाय कमेन्टआ आंखौ माने गोसोआव नांहोदों आरो बे कमेन्टखौहाय आङो मैयानो नुदोंमोन मैयाहा जेब्ला आङो एग्जाम हैनो थांदोंमोन बे एग्जाम हैनायनि समाव एग्जाम हैनायनि सिगां आङो मबाइल नायदोंमोन ओमफ्राय बे एग्जाम हैनायनि सिगां बे मबाइलखौ नायनाय समावनो आङो बे मोननै कमेन्ट्स नुदों आरो बे मोननै कमेन्ट्सनि गेजेराव आं मैया जे क्लेरिफिकेसन होदों जायफोर नायदों मिथिबाय जानांगौ बे मोनसे कमेन्टखौ नुदों आरो मोनसे जाय आं होनो थांगासिनो दं बेनि कमेन्टखौ आङो नुदों आरो ओमफ्राय नुखांनायनि उनाव ओरैबायदि दुखु मोनदों आङो ओरैबायदि दुखु मोनदों आं रागा जोङाखै खिन्थु आं दुखु मोनदों आरोना नैबे जा आं बुंनो थांगासिनो दं आं बे हरनाय बाथ्राखौहाय आं रागाबो जोङाखै आं दुखु मोनदों जाय खोथाया आंखौ गोसोआव नांहोदों ओमफ्रायहाय आरोबाव जे एग्जाम होनाय टाइमावनो आङो माने खर'आव ओरैबायदि फैबाय थादों बे कमेन्ट्सफोराहाय ओरैबायदि फैबाय थादों आयौ आंसो मोनथिगोन आरोना माबायदि जादों आङो ओमफ्राय एग्जाम होनाय समावनो बे नांबाय थानो मानो आं मबाइल नायफ्लाङामोन मानो आं मबाइल नायफ्लाङामोन बेखौल' सानबाय थाबाय आङो मबाइल नायामोनबा आं बेखौबो नुनाय नङामोन मबाइल नायामोनबा आं बेखौबो नुनाय नङामोन बिदि सानै सानै ओरैबायदि माने कनसेन्ट्रेट खालामनो नाजादों एग्जाम होनाय टाइमावहाय एग्जाम लिरनायखौहाय खिन्थु माने फैबाय थायो आङो लिरनाय गेजेर समावनो ओरैबायदि भगबाननि नाम लाबाय आङो जाहाथे माबा जाया आरोना माने डाइभार्ट जायो बे साननाया डाइभार्ट जाथों होननानैहाय आङो ओरैबायदि भगबाननि नाम लाबाय थानाय गेजेर गेजेरनो भगबानखौ गाबज्रि 5 मिनिटसो बिदिनो गाबज्रिनानै फुरा दलर थादों आरोना आङो माने डाइभार्ट खालामदो आङो बेखौ सानला होननानैहाय ओमफ्राय कमेन्ट्सखौ आङो स्क्रिनाव होना होगोन आङो बुंखादों जे आं रागा जोङाखै खिन्थु आं दुखु मोनदों बिथांनि बुंनायाबो गोरोन्थिद्राय जायाखै आङो बेखौबो बुंलांगोन ओमफ्राय दा नै कमेन्ट्सखौ आङो फरायनि दे मा होननानै बुंदों रैथुन ब्रह्म नोंसोर बुजिनानै मोनसे सल्भ खालामा मानो बिदिजों जोंनि फिसाखौ जों मा फोरोंगोन नोंसोर होजायै खालि इउटुब शेयार खालामो मानो आंहा 3 बोसोरनि फिसा गथ' दं जाय राव बाथ्राखौ गोदान जोलैनि थाखाय गनायथावना नङा आरो सोलोंथाइनि गोनांथि नङा बेखौ मानो आपडेट खालामो प्लिज स्टप डिवोर्स निउज आई थिंक that is the bad message for the new future generation very harmful society होननानै बुंदों बेबायदि बे कमेन्टआनो ओरैबायदि गोसोआव नांदों आंनावहाय आयै माने ससाइटिनि थाखाय गाज्रि नङा होमबा आं सिगांनिफ्रायनो बुंखादों जे डिवोर्स होननायाहाय माब्लाबाबो मोजां नङा आं सिगांनिफ्रायनो बुंबोखानाय बे खोथाखौ साननांगौआ ओरैबायदि गाज्रि जाय माने जोंखौहाय गाज्रि नोजोरबो नुहैयो जोंखौहायनो जों गावखौ गावनो गाज्रि नोजोरै दिन्थिनाय जायो दा आङो बबेयावबा थांगोन बबेयावबा जायगायाव थांगोन बे जायगायावहाय मानसिफ्रा नायगोन माखौ साननानै नायगोन माखौ रायलायगोन सिं माखौ रायलायखोमागोन जे हनै बेना डिभर्स जानाय बे मानसिया डिभर्स जानायसो बेबा मा जादोंमोन बा मा खालामदोंमोन मानो गारजाखो मा जाखो बे मोनसे नङा होमबा बेयावनो बे गाज्रिखा प्लास पइन्ट जाहैबाय जोंनि ससाइटियाहाय बेबायदि डिभर्स बा फाथैलाइ बिसिना बिदि नागारलायनायखौ जोंनि ससाइटिया दासिमबो गनायनो हाया बेबायदि हाबा जाखांनानै गारलायनाय मानाय बलिउड टलिउडआव सोलियो जानो हागौ दस्रा जायगाफ्राव सोलियो जानो हागौ खिन्थु जोंनि समाजावहाय बेफोरखौ दासिमबो गनाया बा गनायथावना नंखाया हाबा होननाय लोगो लोगो बे फुरा बेजोंहाय संसार जानांसिगौ बेजोंनो थैजासिम थानांसिगौ बे मोनसे जोंनि थिंकिंआव दंखायो बा जोंनि समाजाव दंखायो जोंहा माब्लाबाबो बेबायदि गनायनाय गैया डिभर्स होननायखौहाय माने नागारलायनाय होनोब्लानो बेयावहाय मोनसे गाज्रि इम्पेक्ट गोलैखायो जे मा जादों मा मामारदों मा खालाममारदों बियो बांसिन दाया बबेयाव थायो हिनजावनियाव थायो आरो हिनजावखौसो नोजोरै नायखायो बेबा मा जादोंमोन एबा मा खालामदोंमोन मानि थाखाय बिदि गारजाखो नङा होमबा हाजारखि गारजादोंबाबो नों गारदोंब्लाबो आङो जेनेबा हौवाखौ गारदोंब्लाबो एबा आं हौवाजों गारजादोंब्लाबो बे आंनावसो थागोन आरोना हिनजावनियावसो थागोन बेबा मा जादोंमोन नङा होमबा
बेबायदि साननाया बयनावबो फैखायो, बेबायदि रायलायनाया बयनावबो थाखायो। बेखायनो बे मोनसे बिराद गाज्रि, बेखौ आं माब्लाबो प्रमट खालामाखै जे डिभर्स जानाया जों मिलायाबानो सानैनि गेजेराव, हौवा आरो हिनजावनि गेजेराव हाबा जाखांनानै मिलायाबानो गारलायनांगौ, बेखौ आं मालाबो प्रमट खालामाखै। आं सिगाङावनो बुंबोबाय थाखादों, बे मोनसे गाज्रि, जोंनि समाजनि थाखाय बे लाजिनांथाव बाथ्रासो, बेयो हाबानि उनावहाय मोनसे गनायथाव जाया नागारलायनाया होननानैहाय। ओमफ्राय दा आङो मोनफानि उनाव मोनफा सिगांनिफ्रायनो आङो बुंलांसै जे नोंसोर बुजिनानै मोनसे सल्भ खालामा मानो। बेखौ होनना बुंदों, सल्भआ हारसिङै जाया नङा होमबा, जों संसारखौ सानैजोंसो जादों, ओमफ्राय सानैजोंसो जोङो सल्भ खालामलायनांगोन। दा फारसेथिंजायनिल' सल्भ खालामोब्ला मारै जानो नङा होमबा, बिसिनावबो नाजानाय थानांगोन, जोंनियावबो नाजानाय थानांगोन। दासिमबो आङो मोनसे खोथाखौ बुङो, दासिमबो आं डिभर्स जायाखै आरो माने आङो बेखौ गनायथिबो होआखै जे लागोन आं डिभर्स लागोन आङो होननानैबो आं दासिमबो बुङाखै बेनो। ओमफ्रायहाय नेक्स्टआव मा होनबावदों, बिदिजों जोंनि फिसाखौ जों मा फोरोंगोन, नोंसोर होजानाय होजायै खालि इउटुबावल' शेयार खालामो मानो, नङा होमबा। जाहैबाय फोरोंनायनि बाथ्रा, जों जोंनि फिसाखौ मा फोरोङो, आंनि मथे फोरोंनाया आलदाबो जानो हागौ, नोंथांमोननि फोरोंनाया आलदाबो जानो हागौ, बयनाबो आलदा आलदा जानो हागौ नङा होमबा। ओमफ्राय जायखिजाया माखासे खोथाफोराव मिलायनाय जागोन जे जोङो गावनि फिसाखौ मा होनो, मोजाङै लेखा फरा सोलोंनांगौ, मोजाङै गियान लानांगौ आरो लाइफआव साक्सेस जानांगौ नङा होमबा। बे मोनसे खोथाया बयनावबो थायो, खिन्थु साक्सेस जानायनि जे खोथा, बे साक्सेस जानाया जोङो जेब्लायबो मा बुजायनो लुगैयो गथ'फोरखौहाय, जे मोजां लामाजों जोङो थांनांगौ, सैथो लामाजों जों थांनांगौ, मोजां लामाजों जोङो दावगालांनांगौ। होमबा बेबायदिनो जोङो सानसे मोजां खामानि मावबाय थायोब्ला जों साक्सेस जाहैगोन। मोजां सोलोंथाइ लानांगौ, मोजां गियान लानांगौ नङा होमबा। बेबायदि मोनसे बयनावबो फोरोंनाय थायो बिमा बिफानावहाय। दा बेयावहाय हिनजावफोरखौ जोङो आलदा फोरोंगोन, आलदा फोरोङोबो जानो हागौ आरो हौवाफोरखौ जोङो आलदा फोरोङोबो जानो हागौ नङा होमबा। हिनजावफोरखौ जोङो आलदानि न'आव थिनहरलायनाय, जोङो आलदा माखासे गियानबो होनांगौ जायो, जेराव जोङो गुबुननि न'खरखौ मोनथिहैया नङा होमबा। बेयावहाय माबायदि जागोन माबायदि जाया बेफोरखौ मोनथिया, बेखायनो जोंहा आरोबाव एक्सट्रा गियान सोदेरनांगौ जानानै फैयो जेब्ला फिसा हिनजावफोर जायो नङा होमबा। बेनि थाखायहाय माने जोंनावहाय सैज्य गुन, सहायनो हानाय गुन बे थानांगौ। हौवा मानसिफोरखौ बे खोथाखौ फोरोंफेरा आं मिथिया, ओमफ्रायहाय खिन्थु फोरोंनांगोन। आंबो सासे बिमा जाबाय जेला, आंबो बेखौ सानो, फोरोंनांगोन गासिखौबो, हिनजावखौ जेखौ फोरोङो हौवाखौबो बेखौनो फोरोंनांगोन नङा होमबा। ओमफ्राय हिनजावफोरखौ बे मोनसे खोथाखौहाय बुंनाय जायो जे सहायनो हानाय गुन जानांगौ। जोङो आलदानि न'खराव थांगोन, आलदानि न'खरा माबायदि जागोन बेखौ जों मिथिया, बेखायनो जेरैबायदि थानांगौ बै जायगायाव थांनानै जोङो एडजास्ट जाहैनांगौ, जेजोंबो न'खरजों एडजास्ट जानांगौ। आरो जों माब्लाबो हिनजाव माहारिया माब्लाबो साना जे हाबा जानायनि सिगां जे हाबा जाखांनायनि उनावहाय मोनसे न'खरखौ सिफायनानैहाय हौवाजों आलदा जानानै हारसिङै लाइफखौ दागोन होननानै रावबो साना, रावबो हिनजावानो साना बेखौहाय। दा बै न'खराव थांनानै जोङो असान्थि खालामहैगोन, बै न'खरखौ जोङो सिफायहैगोन, बै न'खराव थांनानै जोङो दुम दाखाल खालामहैगोन बा न'खरखौ सिफायगोन, बिमा फिसा जों आलदा खालामगोन, ओमफ्राय आङो मिलायाबा हारसिङै आङो बिसोराव गारनानै थाफैगोन, बेबायदि साननाया माब्लाबा हाबानि सिगां फैफेरखाया, रावनिबो साननायाव फैया। आङो डिभर्स जानानै थागोन, आं मिलायाबानो आं बेखौ गारगोन, बेबायदि साननाया माब्लाबा फैया रावनावबो। आं बेखौ बुंनो हायो 100%। हाबा जादों होननाय लोगो लोगो सासे हिनजावनाव ओरैबायदि सिमां थायो, जाय सिमांखौ माने हौवा माहारिया बुजिजोबाबो जानो हागौ। बे सिमाङानो जाहैबाय, आङो थांगोन, एडजास्ट जाहैगोन, जेरैखि जायाबो एडजास्ट जानांगौखा, हिनजावनि फिसा बेबायदि साननाया फैखायो। एडजास्ट जागोन आरो एडजास्ट जाखानांगोन, जेरैबो मिलायनानै थानांगोन, जुदि मिलायाबाबो आं मिलायनो नाजागोन जेरैखि जायाब्लाबो। आरो हाबा जाबाय जेला बे हौवायानो आंनि थैस' थांस'नि, जेब्लायबो आंजों लोगोआव थाबाय थागोन, जेब्लायबो दुखु सुखु बेजोंनो आङो शेयार खालामगोन, बेजोंनो आङो थाफागोन। बेनो आंखौ जेब्लायबो हेल्प होगोन, मोनसे आसा थायो आरोना हौवानि सायावबो। जानांगौ दस्रा मेम्बार्सफोरनि सायाव एसेबां मानि आसा थाया, खिन्थु हौवानि सायाव एसेबां आसा थायो, एसेबां आसा दङ जे न'खरखौ नागारनानैहाय रावबो आंगो गैया, बेनि उन उन थांफानाय जायो। बे जेरैबायदि सनमान होगोन न'खरनि मानसिफ्राबो, हौवाया जेरैबायदि हिनजावखौ सनमान होगोन, बेबायदिसो बै न'खरनि आलदा मेम्बार्सफ्राबो बे हिनजावखौ सनमान होगोन। जुदि हौवाया सनमान होनो रोङाबा बै न'खरनि मानसिफ्राबो रावबो बेखौहाय सनमानबो होनाय नङा। बेनो जोङो साफ्रोमबो गावनि फिसाफोरखौहाय फोरोंनाया माखासे समाजजों गनायजानाय माखासे गियानफोरखौसो जोङो फोरोङो नङा होमबा। थिग बेबायदिनो आंनि बाथ्रायावहाय डिभर्सनि जे बेला, गावस्रालायनाय जे बेला, बे फोरोंजाथाव नङा नंगौ, बे सोलोंजाथावबो नंखाया, बे सोलोंजाथाव नङा। आरो रावबो गावनि फिसाफोरखौहाय बेबायदि
फोरोंनो रावबो लुबैया। आरो मोनसे खोथा, नोंसोर होजायै खालि इउटुबाव शेयार खालामो मानो होनना बुंदों। आंथ' होजायै जेबो बेबायदि शेयार खालामाखै होनना आं सानो। नायजाथावै बा होजाथावै जेबो शेयार खालामाखै होनना सानो। ओमफ्राय सिगाङावनो आङो जेबो बेबायदि बुंफेरखायाखैमोन। नाथाय माखासे नायगिरिफोराहाय आंखौहाय माने सोंहरबाय थायो माखासे बाथ्रा, जे गुमैखौ मानो नुवा, मानो बेबायदि ओरैबायदि बाथ्रा सोंहरबाय थायो। बे बाथ्रायावसो आङो फोरमायनो गोनां जादों आरोना। दा बेनो, होजायै खालि इउटुबावल' शेयार खालामो होननानै बुंदों। जोंनि जे न'खरनि बाथ्रायानो जाहैबाय, नङा होमबा? हौवा आरो आंनि बाथ्रायाथ' न'खरनि बाथ्रायानो जाहैबाय। न'खरनि बाथ्राखौ शेयार खालामनायाबो माने नोंथांमोननि माखासे मिन्थिनो लुबैनायावसो बेखौ शेयार खालामनो गोनां जादों। ओमफ्राय आंथ' जेन'बा आंखौथ' मेरला मानसियानो मिन्थिखायो जाहैबाय, मा जादों मा जायाखै। ओरैनो कलिगफोरनि दारैनो बयबो मिन्थिजोबखायो जाहैबाय बांसिनानो। ओमफ्राय दा इउटुबनि गेजेरजों बांसिन मानसिफ्रा मोनथिहैनाय जाबाय आरोना, बेबायदि जादों मादों होननानैहाय। खिन्थु आङो बेबायदि जानांगौ होननानै रावखौबो बुङाखै दे, बेबायदि खालामनांगौ होननानै रावखौबो बुङाखै, बेबायदि सोलोंनांगौ, बेबायदि जानांगौ होनना आं रावखौबो बुङाखै दे। ओमफ्रायहाय इउटुब शेयार खालामो मानो, आंहा 3 बोसोरनि फिसा गथ' दं, जाय राव बाथ्राखौ गोदान जोलैनि थाखाय गनायथाव नङा होननानै बुंदों, नङा होमबा? 3 बोसोरनि फिसा गथ' दं होननानै बुंदों। नंगौ, दे बे बाथ्राया गनायथाव नङा, नङा होमबा? डिभर्स होननाय केस, बे बाथ्राया गनायथाव नङा। खिन्थु जोङो नोंथांनि गथ'आ हिनजावसा ना हौवासा, बेखौ आं मिथिया। जायखिजाया आं बेखौनो सिगाङाव बुंखाबाय, जे हिनजावसाखौहाय जेरैबायदि फोरोङो, हौवासाखौ बेबायदि फोरोंजायाबो जानो हागौ। थ' सहायनो हानाय गुन, नङा होमबा? सहायनो हानाय गुन, बे बाथ्राखौ जोङो हिनजावफोरखौ बांसिन बुङो। सहायनांगोन। जेरैबायदि हाबा जाबाय जोंना, जों सहायनांगोन बे बाथ्राखौ बुङो, नङा होमबा? सहायनांगौ, नंगौ। जोङो हौवायानो जा हिनजावाबो जा सहायनांगौ। बे हिनजावनिल' बाथ्रा नङा, जोङो सहायनांगौ। जायखिजाया सहायनो हानायखिनिखौ सहायनांगौ आरोना। थ' आंनि बेलायावबो बेनो, सहायनो हानाय। सहायाखै नङा, बिराद सहायदों, मिथिबाय? नोंथांमोना आंनि बाथ्राखौ मिथिनांगौबा गोजांस्रिउसो मोनलायगोन। जे समनिफ्राय आङो माने हाबा जादों, बे समनिफ्राय माने सप्तासेखौ आङो सान्थि मोनजादों आरोना। मानसिफ्रा साननो हागौ सहायाखै साननो हागौ, सहायाबालानो जाबाय न'आव खारबोनानै थाफैबाय बिदि साननो हागौ आरोना। हौवाजों हिनजावजों दावराव जाबाय, बेनि थाखायनो जोंनि गेजेरावहाय बेबायदि जाबाय होनना साननो हागौ। खिन्थु जों सानैनि गेजेराव माब्लाबाबो नांलायफेरनायबो जायाखै, माब्लाबाबो दावरावबो जाफेराखै। जों फंसेबो दिनैसिमबो जों सानैनि गेजेराव माब्लाबाबो गेंग्रें गुंग्रुंबो जायाखै, जों नांलायफेराखैबो, मिथिबाय? ओमफ्राय हाजारखिबाबो हौवानि अननाया अननाय आलदा, बिमा बिफानि अननाया सिख्ला समावल', हासबेन्डनि अननाया आलदा जायो। हाबानि उननिफ्रायनो जोङो आंगोसिन होनना सानना लायो, नङा होमबा? खालि सोलोंनांगौ बाथ्राया बेनो, जे जोङो हारसिङैनो गसंथानो हानाय जानांगोन, हारसिङैनो गावखौनो गाव गसंथानो हानाय जानांगोन। सोरनि लाइफआव मा जायो रावबो बुंथिनो हाया। इयुनाव मा जागोन, मेरला आं बायदिबो दङ, आरो मेरला जेनेबा सिंगेल मादार दङ। आं डिभर्सनिल' खोथा बुङाखै, मेरला सिंगेल मादार दङ। थ' आं दिनैहाय बेबायदि जानानै आङो बेखौ प्रमट खालामाखै, जे आङो बेबायदि जानांगौ होननानै बुङाखै। जास्ट बेबायदि सिचुवेसनाव गोलैयोबा जों गावखौनो गाव गोरा खालामनांगौ आरोना। दा दिनैहाय आङो सासे बिमा जानानै माने ओरैबायदि नाजादों, जे आङो फिसानि थाखाय गावनो हारसिङैनो सासे बिमाबो आरो बिफाबो जानो हायो। बेखौसो आङो, सासे बिफाया गावनि न'खर सामलायनांगौखौ बोरै सामलायनांगौ, बे सामलायनांगौखौ आङो थारैनो ट्राइ खालामलांगोन होननानै सानो। आरो आंनि फिसाखौ आं मोजां लामाजोंनो आगान सुरहोलांगोन होननानै सानो। बेबायदि जानांगौ संसार जाखांनायनि उनाव, बेखौ आं फोरोंनाय नङा। आरोबाव गावनि फिसाखौ गावनिल' होननानैहाय, जेन'बा हाबा जाखांनायनि उनाव गावहाबो मोनसे संसार जागोन, बे संसारखौ आङो माब्लाबाबो सिफायनो हास्थायनाय नङा। जेरैबायदि आं जादों, जाहाथे आङो बेबायदि जेरैबायदि आंनि फिसाया भुगिनाङा, बेखौनो आङो माने हास्थायोसो आरो। दा आङो बेनो, जे बिथांनिसिम आंनि सोंनायसो बियो, जे दिनै आङो सासे डिभर्सि जानानै मा इउटुब खुलिनाया गोरोन्थि जादों ना
गुबुनफोरनि सोंनायखौ आङो एन्सार होनाया गोरोन्थि जादों नोंथांनिसिम। Please stop divorce news होननानै बुंदों आरोना। I think that is the bad message for the new future generation. Very very harmful society. Future generation नि थाखायल' नङा, गासिबो जोंनि समाजनि थाखायनो, ससाइटिनि थाखायनो बे मोनसे गाज्रिखा। बेखौहाय रावबो जाजानो लुबैया, गावनि फिसा फिसौआनो होन रावखौबो जाजानो लुबैया, गावनि न'खराव रावखौबो जाजानो लुबैया, नङा होमबा? फिसाला उन्दुदोंमोन, फिसाला सिखारनानैहाय थारमाने रायज्लायजोबनो मोनाखै नोंथांमोनजोंहाय, बेखायनो आङो ससे एसे रायज्लायबावनोसै नोंथांमोनजों होननानै आं फिसालाखौ लानानै नोंथांमोनजों फैलायबाय आरो। जोंनि गेजेराव जादों जायाखै बेफोरखौहाय बयबो जायखिजाया फिसाला सासे दं जाहैबाय, दा बेखौ सामलायलांनो थाखाय हारसिङै हाया, नङा होमबा? बिराद खस्थ' जायो। बेखायनो जों सानैखौ बयबोआनो बांसिनानो गोरोबनायखौ बयबो लुबैयो आरो। दा गोरोबलायनाय बा सल्भ खालामनायनि खोथाया जाहैबाय, आंनि हासबेन्ड आंनि गेजेरावहाय प्रब्लेमा जादोंमोनब्ला जों बेखौ रायलायनानैब्लाबो सल्भ खालामलायनो हागौमोन। खिन्थु प्रब्लेमा जोंनि गेजेराव गैया जेबो, जों सानैनि गेजेराव जेबो प्रब्लेम गैयामोन। खिन्थु क्रियेट खालामना होबाय, क्रियेट जाबाय। दा जाय न'खरनि गाहाय, बे न'खरनि गाहायानो बे थानायखौ लुबैखाया जेब्ला, होमबा बे प्रब्लेमा सल्भ जानांगौआ मोनसे गिदिर समस्या आरोना। मोनसे समाव आंनि हासबेन्डआ बुंदोंमोन जे एकलव्यआ जेरैबायदि द्रोणाचार्यनो गावनि आसिखौ दान होदोंमोन, द्रोणाचार्यआ जेब्ला बिदोंमोन, मोनसे हिन्दु धर्मनि मोनसे स्ट'रि दं बेयावहाय, जे द्रोणाचार्यआहाय जे गावनि जे फोरोंनायनि थाखायहाय बेनावहाय मोनसे दान बिदोंमोन, बेनि आसि बिमाखौहाय एकलव्यनावहाय आसि बिमाखौ दान बिदोंमोन। थ' एकलव्यआ बे आसि बिमाखौ, गावनि आसि बिमाखौ बे हास'नानै होदोंमोन। थिग बेबायदिनो आंनि हासबेन्डआ बुंदोंमोन आंनि सिगाङावहाय जे द्रोणाचार्यआ जेरैबायदि एकलव्यनाव आसि बिनायावहाय बियो एकलव्यआ जेरैबायदि गावनि आसिखौ बे गावनि गुरुनो होदों, थिग बेबायदिनो आंबो आंनि मा होनना बुंगोन, आं जायखौ मानियो, आङो नाम लाला, आं नाम बुंला, आं जायखौ मानियो बेनि थाखाय आङो दान होनो हायो होननानैहाय बुंदोंमोन आरोना। थ' दिनै आं बेखौनो सानो, आङो दा मोनसे आसिसो जानानै दं आरोना, आसिसो जानानै दं, आङो दान होजानायसो जाहैबाय, बेबायदि होननानै साननानै लाबाय आङो। दा दिनै सानो आरोना आं बेनि बुंनायखौहाय, मोनसे समाव बे बुंदोंमोन बे खोथाखौनो बेबो। दा बेखिनियानोसै लोगोफोर, आङो आंनि चेनेलनि गेजेरजों आं मानसिफोरखौ आंनि फिलिंस फोरमायनायनि गेजेरजों बा आं जा शेयार खालामो नोंथांमोनजों, बेनि गेजेरजों आं रावखौबो जेबो बेबायदि आं बायदि दाथों होननानै साना। आं बेखौल' बुंनो सानो जे ससाइटिनि गेजेरावहाय थानानै फंनैसो खोथाखौ आं बुंनो सानो जे जोंनि गेजेरावहाय आङो दाउरि होननाय बुस्थु, सम्पति लुबैनाय बुस्थुखौ आङो नुवाखैमोन बर' समाजावहाय बेबायदि। आरो दा बेखौनो सोरबा बिमा बिफायाहाय गावनि फिसाजोखौनो एथबां मोजाङै आलो फेदेरो, दा बेखौ फेदेरनायनि उनाव गुबुननि आखायाव हरनांगौ, आरो बेजों लोगोसे आरोबाव फिसाजोखौ लांखांनायनि उनावबो आरोबाव बेजों लोगोसे माने सम्पति लुबैनाया बिराद मोनसे गिदिर पाप आरोना। दा बेबायदि जोंनि समाजाव नुवाखैमोन आङो, दा बेबायदि मालायनि समाजावसो नुदोंमोन। जाहाथे बेबायदि साननाया जोंनि समाजाव आरो जाया, बेबायदि साननायखौ फोजोबस्राङो आरोना, बेखौसो आं बुंनो सानो। आरोबाव मोनसे खोथाया जाहैबाय, जाय संसार जादों बे संसार जानायनि गेजेरावहाय एसेबां मानि न'खरनि मानसिफोराहाय इन्टारफेयार खालामनो नाङा आरोना। जुदि इन्टारफेयार खालामोबा बिराद प्रब्लेम जायो हासबेन्ड वाइफनि गेजेरावहाय। बेखायनो हासबेन्ड वाइफनि गेजेरावहाय मोजाङै संसारखौ जानो होनांगौ। दा बांद्राय इन्टारफेयार खालामनो नाङा आरोना। जुदि माबाफोर नुदोंबा, भुल नुदोंबा, माबा मोनसे गाज्रि नुदोंबा बेखौ बुंनो हायो, बेखौ बुंनायाव जेबो गोरोन्थि गैया न'खरनि जानानैहाय। खिन्थु मोनफ्रोमबो बाथ्रायावनो इन्टारफेयार खालामनाया भुल आरोना। दा लोगोफोर, आङो बेखिनिखौनो बुंनो सानो। आरो जायनि कमेन्टखौ लानानै आं दिनै रिप्लाइ होनाय जादों, बे बिथाङा जुदि गाज्रि मोनदोंब्ला बेनि थाखाय सरि। आरो आंनि बुंनायाव माबाफोर भुल जालांबायब्ला नोंथांमोनाबो आसि थुनानै आंखौ बुंहरनो हागोन, दिन्थिनो हागोन जे नोंनि बेबायदि साननाया गाज्रि, बेबायदि साननाया जायाखै होननानैहाय। मानो होनबा आंबो सासे मानसिसो, आंनि साननायाबो गासिबो सैथो जाजोबनांगौ बे नङा। बयनिबो साननायाव गावबा गावनि नोजोरावसो मोजां जानो हागौ, खिन्थु गुबुननि नोजोरनिफ्राय नायोबा बेबो
गाज्रि जानो हागौ आरोना। बेखायनो जुदि माबाफोर गाज्रि नुदोंब्ला नोंथांमोना आसि थुनानै बुंहरनो हागोन। लोगोफोर होमबा बेखिनियावनो दोनथ'नोसै आङो। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन। भिडिअआबो गोबां गोलाव जालांबाय। होमबा नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन। बाय बाय। थेंक इउ फर वाचिं।